हानि हाय मान फिलि कासाय फायगवा हाय संसारो सिनि हासागो तिबर साम साइरोगो हाय हामिया जाया रो बाक्सबो गरै नुखुंगो बासवा थिमो माइ मासे बासखबो गामि हामसाइरोगो रुगना उगना ताबो हायनो मानफिल मुक्साखा करबुक उमरेस पारा बिरायकी दुगान सुनाली जमतियानि अमरंखा 19 बছর बिनि बाबुन मुंखा सुजनन्द जमतिया बुमन मुं सुमाली देवी जमतिया बुनुखुनि बरक ताबो लुकरं थानि जवासौ सानु माने सुनाली जमतिया ताबो काम खालायमागा बिन नकल हामियां दंमोनि लुकरं जतन किसा जवासौ रुदिहनि ब सानका बुनुखुनि बरक गैनुखुनि बरक ताबो जतन सिन्ति वर्षा बनो हेल्प खालामनो हाखै बेलायखेनो सानाय बंनि एकाउन्ट नाम्बार स्क्रिन रवानो एकाउन्ट नाम्बार का 50190033805841 IFC कोड नंबर BDBL 1254 ओ नंबर किसा लुको जे मानसा किसा सुबादी नाय तुमरी सहकारी बुखा टीवी न्यूज चैनल आंनि समस्या हायसि सुनाली जमातिया ब करबक अमरेश पारानि ब ताक बेलायनि सीरियस कंडीशन नो ट्यूमर ताबो ओंखिनो ब कैंसर नि हजाक पाइखा हां दंनि आं लुकरंनि सुबासो नांगो हाखै मासाना